गसाइगावनि रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे बन लायग्रा सादारन सुबुंखौ आथिं दानफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा बन लायनो थांग्रा सासे सादारन सुबुंखौ आथिं दानफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। मिथिनो मोननाय बादिब्ला आथिं दानफायजानाय सुबुङा बल्लाम जरा गामिनि थागिबि दाब्ला नार्जारी 45 बोसोर बैसोनि। गसाइगावनि रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा सासे बन लायग्रा सादारन सुबुंखौ आथिं दानफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमना माहारियारि पार्कआव हाग्रा बिफाननि मावथिफोरा बन लायनो थांग्रा सासे सादारन सुबुंखौ आथिं दानफायदों जाहोनाव गोब्राब जोखोम। सासे सादारन सुबुंखौ बन लायनो थांनाय समावनो बेबादि आथिं दानफायनाया थारैनो बेसेबां ओंथि गोनां जादों बेयो साननो गोनां बाथ्रा जादों। दासिमाव जाथायजों भुगिजानांनाय सुबुंखौ गोजौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जाबाय। পরীক্ষাটি ঠাকুর থকা সময়ত কথাটো হোৱা নাই তেৰালৈখিনি হৈ আছিলোঁ এই সময়ত লাভখিনি ফাইৰিং মাৰিছে। আচ্ছা কেইবাৰ ফায়াৰিং মাৰিছে? দুবাৰ মাৰিছে। তাৰপিছত মই ফালানি না এই সময়ত গেলাইছিল কি এই সময়ত ভৰিত লাগিয়া ভাঙি গ'ল। আপুনি বাগৰি পৰিছে? বাগৰি পৰিয়া তথাপি মই লাহে লাহে তথাপি যোৱা নাই লাগি দেখাটো দেখা পাইছোঁ। যাওঁ নাই আনা নাই দেখাও নাই এনে ঘূৰি আচ্ছা মানে পৰিচয় মানুহ আপোনাক মানে ঢেল মাৰিছে নেকি? খাটা নাই না আপনার? খাটাটো খাটা নাই ঢেল মাৰিয়া ভৰিত লাগিয়া কি দি ঢেল মাৰিছে আপোনাক? ভৰি দিয়া মাৰা হ'ল নেকি কিন্তু দেখা পোৱা নাই না পিছফালে মাৰিয়া এই আগতে লাগি দিছে। আপোনাক জংঘলৰ পৰা লৈ অহা নাই ফৰেষ্টাৰে? লগে লগে আহিছে ফৰেষ্টবিলাক, আপোনাক লৈ অহা নাই? লৈ অহা নাই। আপুনি মানে আহত অৱস্থাতে জংঘলত আছিল? পিছত কেনেকৈ আহিল আপুনি? গাঁৱৰ মানুহ 4জন মানুহ না 4জন মানুহ আহি কিনে গাঁৱৰ মানুহ কিবা খবৰ দিল। এজন মানুহ অহা নাই কি হৈছে কি হোৱা নাই এতিয়াও লাগে ঘৰত পইচা নাই যাই কিনে ইয়াত বিচাৰিছে। মই ৰাস্তাত লাহে লাহে ওলাই থাকছি মই আহত অৱস্থাতে ইয়াৰ অৱস্থা লৈ কিনে জংঘলৰ পৰা আপোনাক গাঁৱৰ মানুহ ওলাই আনিলে দেখি? गामिनि नामा? माबा जानालि। मा जादों जाथाया? माबा बन लायनो थांदोंमोन ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन। गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो गनजोंहाय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय ओमफ्राय खारनो हायाखिसैनो ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो। सोरखौ? आंनि हौवाखौहाय आथिङावहाय। मा नाम नोंनि हौवाना? दाब्ला नार्जारी। सोर दाना? गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखै गाव। बोरै खबर मोनखो नों? माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों। साबेसे दंमोन बिसोर? जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन। दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय मा बुंगोन नों बे समाव? आङो आंनि फिसाइखौ दानाय हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया एसे दाननाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो।
मानो थाङामोन जेनेबा बे बन लायनो थांदोंमोन दंफां दाननो थांदोंमोन नामा बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन साबेसे थाङोमोन बे साथामसोल' जागौमोनदां फरेस्टफ्रा मा बुंदों दा फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों दाननानै लादों होनना बुंदों आं रायलायनोबो रोङा नालाय बुजिया आङो एसामिससो बे नोंनि फिसाया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होनो बिसोरखौ दानदों होननानै खिथादों आंनो आथिङावहाय दानदों नो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होनना खिथादों थोंसेल' ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे दा बहा लाबोखो नोंसोर जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय हस्पिटालावहाय दा मा थासारियाव दङ आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव अब्ला नार्जारिया बन गैया होननानै हाग्रायाव मोनसे फिसा थेला बायदि लानानै थांदोंमोन बन लायनो बेखौनो रायमोनानि फरेस्टफ्रा एनज'फ्रा लोगो मोननानै मानसिखौ होसोसे होसोनानै दानदों दानख्लाबदों रोदा जलायनाय दानदों फैनोबो मोनाखै रायमोनाव नायफैबाय रायमोनावबो गैया रायमोनाव लाबोआखै हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय रायमोना अफिसाव सोबाय डिमान्डखौ खालामबाय जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन डाक्टारनाव थिनहरबाय डाक्टारनाव फैबाय दा जोङो मा सराइबिल डाक्टार खानायावसो दङ जेबो जों मिथिला बेखौ दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि मानसिखौ हायाखै रायलायनोबो हाया थाखाबो गैया न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसिनो जेबो गैया আপোনালোকে কেনেকৈ পালে এই ৰাজ্যৰ মানুহবিলাক গৈছে বিচাৰি আনিছে আগত অফিচত আহিছিলোঁ আমালোকে অফিচত আহি পালে তাৰপিছত নাই আনিব পৰা নাই ধৰিব পৰা নাই এনেকুৱা কৈ দিছে আমালোকক ফৰেষ্টাৰে তাৰপিছত নাই ৰাইজক লৈ জংঘলত বিচাৰি আনিবলৈ গৈছে লগ পাইছে মানুহক এতিয়া ক'ত আছে এতিয়া হস্পিটেলত আনিছোঁ চৰাইবিল কেনেকৈ অৱস্থাটো নাই বোলা যায় মোটামুটি অৱস্থা কথা ক'ব নোৱাৰা হৈছে এতিয়া কি ক'ব হয় অৱস্থা খাটিছে বুলি কৈছে নিজে আচ্ছা মানে নিজে লাফাশংকৰৰ এজন ব্যক্তিয়ে খৰি আনিবলৈ গৈছিলোঁ এই সময়তে ইহঁতে লগ পাই ইহঁতে খুখৰি দি খাটিছে আগত লাঠি দি মাৰি বাগৰি পৰিছে মানুহটো তাৰপিছত খুৰি দি খাটি দিছে কি নাম দাবলা নাৰ্জাৰী তাৰ ঘৰত একো বস্তু নাই খোৱা দোৱা চাউল পানী টকা পইচা একো নাই সিহঁতক মানে চৰকাৰৰ পৰা ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা সহায় দিবই লাগিব এইখিনি মই কোৱাটো কিমানমান বজাৰ হৈছে দাবলা নাৰ্জাৰী হৈছে আচ্ছা নিজক কাটিছে বুলি হয় আপোনালোকে কি বিচাৰে এতিয়া টকা পইচাৰ কাৰণে যোগদান দিব ভাল নোহোৱালৈকে মই আছোঁ এনেকুৱা কৈ দিছে ৰেঞ্জাৰ ছাৰে ৰেঞ্জাৰে নিজে কৈছে নেকি হয় ৰেঞ্জাৰে কি কৈছে সিহঁতে কৰিছে না কৰা নাই কামটো ইহঁতেই কৰিছে আৰু কোনে কৰিব बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय गोदान बोसोर 2024 मायथाइनि 2 जानुवारि खालारनिफ्राय 20 खालारसिमनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय आलायारन आबुं बर' सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन खालामनानै दिन्थिनाय जासिगोन क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बे खाबुखौ लानानै फैदों बड'सा फिल्म प्रडाक्शना दासिमबो जुदि नोंथांमोना आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो स्क्रिनाव होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै बर'नि गिबि आलायारन आबुं बर' सावथुनखौ हांख्रायहरनो हागोन जानबुं नं
845 376 6183 967 861 6741 आरो 789 629 8145 नोंथांमोना थाबैनो बे होखानाय जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनानै सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खम बेसेनावनो बुकिं खालामदो। गस'आमोनब्ला आंनि मानसि जानायनि सिमाङा जाफुंनाय नङामोन। आंखौ लाजि दाफोनांसै गोमबोर फिसा गोदोनि दायखौ सुस्रांनो थाखाय हांमा आइनि जिउनि बिबानखौ नोंनो लादो फिसा। मानि सिमां? गावबा गावनि थेट आंलाय आंनिसो सानदोंमोन। आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ उदां बोथोरनि बेलासि समाव सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। आंनि नामा हायनास्रि नोंनियालाय आरो नों बबेनि? आंनि मुङा जोंदाव आं बम्बेनिफ्राय फैदों मडेल गार्लफोरनि फट' बुथुमग्रा। आं नोंसिनि फट'खौ जि दाग्रा कम्पानियाव हरगोन। बिदिब्ला आंनि मोनसे फट' खेबबावदे। Okay, come on.